दफा कतर लिया थै कतर लिया हा कतर लिया कतर अंखा राजनीति से राजनीति ने फानसे कतर अंशिवो मंत्री एमएलए ने चेयर से कतर को अंशिवो दफा दफा हलाइमानी हा जाति गोष्ठी हनै चिरिकलाइमानी आबो मुंसा कतर लिया बेसिबावा वासा चंमारे फायो चंमारे थांगो बोत छानलायो बोत सेगलायो बोत रलायो कपलाय अंगनानि फान सेगलायो ओ बेसिबाने फाननो चेयर नो से तजलगासियो तिपारसा दफारो मंत्री एमएलए चेयर नि बागै बुलाय तगलाय थैलायो आफरो थैबो सिनिया बाहानबो सिनिया जाति गोष्ठीबो सिनिया अक्रानि हानकनि अगनि थैनि बाहान बारा थै बारा केबनो सिनिलिया सिनिका राजनीति सिमिनो जाति मतम लिया सान्दाय मतम लिया थै मतम लिया हायनो हाय राजनीति फाननो हामजागै सागनि थैनि सागनि बाहानक न बुथानानि बागै दातै चप्रखा नुखुनि बरगनो पातिमु मुंगिया कामि आमचायो मिया हरथानायो राजनीतिनि फानबाय बायथांनि आमप्रांजोंनो न तानखा बुकुमै तानजाखा बुप्रांजोंनो मुंगिया कामि सा खामनगो तो बुजाखा आसमसा दाबाय तानि रिफाकिया हनै कक्तमाव साविमानखा तानफानै ओंखा दावेन्द्र देबरमा नक 36 माइल मुंगिया कामि आमचायो तिप्रासानि बिसिंगो राजनीतिनि थंलाइमानि राजनीतिनि बायनो बोलाइमानि तगलाइमानि मांपिलि हायनो हाय कासबि फाइजावका खनाय नेदि पातिमानि याफां बुसुक फेर चप्रजांनायनि नुखुंनि खुक्तनो बरता मुसाका खायनायदि मा फायमाने जों फामा कारंका तिनि ताक सारिको बीजेपी नि थेमरां मासा फायै माने बयाबो बा बीजेपी थेमरां बोलते जा बिनि कुमै अक तंग फायै बर नगो वालाय तंग परे आं थांमर परे बसला फायका बसला फायमा बसला ताना नायफोरो आं बनो माना खायचिने काय प्रकाय बंगो आन बिहिगनो ताने रिखाता अब जे बसा वाबर तमने आं साजों बीजेपी अ जागा के बकरे ने बखाकला बय थांगो दाबलक माने बिन थाने जे दालक माना प्राय 2 हात 2.5 हात मटन लगो अब साबाबो अब सलाम रे फेने काय अब उत्तम गतेले मुरानि अटो चालांनाय उत्तम जेता ताननाय साबाबो अब तानागा जा बिनि कुमै अक बुं तमो दमेन्द्र देबबर्मा नं पाराखाय चिनि पाराखाय 36 माइल ताबु बजाक लांनाय बनो ताबो काय नगद लांनाय जागा अस्पताल त माने परे गंगो चिकित्सा खाय बर रि रहका हॉस्पिटल हाते चिंता नगद बन थान तान जागनायखे बुफरांजों ताननायखे बुकुमै ताननाय बिनि कुमै अक गयां तानजानाय जा बुफरांजों अक तार माने तिब्रासारनि बिसिङो राजनीति कबल लायो राजनीति थंजागलाय माने कक्तमा आतिना मु तानजानायनि दामखौलाय तानजानायखे आन मोनाय ताननाय साबो ताननायखे आन बुआय माने नरकनि फेमिलि राजनीति हाब कापतिसब्लाना ताक बनो बतलाना सा ताकि को बनो हॉस्पिटल तो गई ताबो संफेरो गई तंलायो बनो को खायके टिपनि न खाय छुप्रिका इंगे संगनो को फिरकलाय तंगोता नं पाराखाय चिन पारा 36 माइल